आङो माजुलि गामिनि एलाबारि बिसडिसिनि सिङाव मा होनो आं उदालगुरि कलेजाव फरायो। दैज्लां समाव बेयाव अखा हायोबा दैया देरो, ओमफ्रायो जोङो बारनो खस्थ' जाथारो बे लामायाव। बेनिखायनो जोंनि बे माजुलि गामिनि लामाखौ मोजां खालामना होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। फरायसाफोरनि थाखाय गोबां प्रब्लेम जायो थांलाय फैलाय दैज्लाङाव। दैबाना जायोबा जों थांनो हाया जायो, साइकेल गारि बारहोनो हाया जायो, लोमसावलाजोबनानै थायो बे लामाया। बेनिखायनो बिटिआर सरकारा बे लामाखौ मोजां खालामना होगोन होननानै आं सासे फरायसा जानानै बेखौ खावलायहरनाय थाबाय आरो बिटिआर सरकारनिसिम। सिङाव दन्दर खुरनानै माने गब्र'गोनदां बेफोरबायदि जायो आरोना। दैयाथ' देरोना बिरादनो दाहाराव बोहैयो। बेनिखायनो लामाखौ एसे मोजां खालामना होयोबा मोजां जागौमोन आरो बिटिआर सरकारा, जों फरायसाफोरनि थाखायबो आरो गामिनि मानसिफोर थांलाय फैलायनि सुबिदानि थाखायबो। बेखौथ' आङो जेनेबा बे लामाया नंगौ जोंहा जोबोद खस्थ' जायो, दैज्लाङाव बांसिन खस्थ' जायो। माने बे लामाजों जोंहा दैयानो लामाया लोमजोबो, ओमफ्राय जोङो बारनोनो हाया जायो। बेनिखायनो बिटिआर सरकारा नैबे लामाखौ थाबै मोजाङै मावफुंना होबा मोजां जागोन। मानो होनब्ला जोंहा गथ' गथाय लांनाय हायनाय बा जेनेबा बायदिसिना बेमार आजार जागोन, बे समाव जोङो जोबोद खस्थ' मोनो। थांनाय बोसोरावबो जोङो जोबोद खस्थ'यै जोङो सम मोनसे स्कुलावनो थांनो हाया जादों लामानि थाखाय। बेनि थाखाय अननानै बिटिआर सरकारा थाबै नायना होबा मोजां जायो। बियो एलाबारि बिसिडिसिनि 2 নম্বৰ माजुलि एरियायाव गोलैयो बियो। ইয়াত আমাৰ বহুত অসুবিধা হৈছে, বহুত কষ্ট হৈছে। ইয়াত ভাঙি যায় কেতিয়াবা, ইয়াত বহুত পানী অলপ আহিলে বেছি ভাঙি যায়, ভয় ভয় লাগে আমাৰ। এইটো গাড়ী ডাঙৰ গাড়ী আহিলে অলপ লোড চোড থাকিলে এইটো দাবি যাব নেকি, এইটো আমাৰ ভয় ভয় লাগে। গেৰাণ্টি নাই, এইটো ভাঙি যাব পাৰে, এইটো গেৰাণ্টি নাই। বহুত চিন্তা লাগে, বহুত কষ্ট হয় আমাৰ। বিটিআৰ চৰকাৰক আমি এইটো আহ্বান জনাওঁ যে এইটো ৰাস্তাটো যাতে ভাল কৰি বনাই দিয়ে, অলপ ভালকৈ এইটো চাই ৰাস্তাটো অলপ ভালকৈ যাতে বনাই দিয়ে, এইটো আমি আহ্বান জনাওঁ। এইটো পাব্লিকে চাব, বিটিআৰ চৰকাৰে যদি এইটো নবনায় পাব্লিকে চাব, এইটো যিয়ে কাম কৰিব সেয়ে তাৰ নাম হ'ব। এইটো বনাব লাগে ৰাস্তাটো, চৰকাৰে আহ্বান জনাওঁ আমি, এইটো বনাই দিব লাগে। नंगौ, थांनाय डिसेम्बर 2 थारिख खालि आमबागावआव इउथसेलनि जयनिं प्रग्राम दंमोन। बेयाव आं बेक्तिगत हारसिं थांनानै बेयाव बिपिएफआव जयेन जाहैदों। बेयाव रावबो आंखौ लेंनानै लाना थाङाखै, आं हारसिं बेक्तिगतसो जयेन जानो होननानै थांदों। बेयाव आं सिगाङाव इउपिपिएल सरकार दाजेननायाव आं बोसोरथाम इउपिपिएल सरकारावनो थाबाय। थानानै आङो टिसिएलसि मेम्बार हिसाबै मोनसे पद मोनदोंमोन। नाथाय टिसिएलसि मेम्बार पद थासेयावबो आंखौ जेन'बा रायजो राजाफोरनि जेबो मोजां खामानि मावनाय नुयैखाय आङो थांनाय 2 थारिखआव जयेन जाहैदों। दा थांनाय 2 थारिखआव जयेन जाहैनायनि मेन जाहोनानो जाबाय, आं माखासे उद्देश्य लानानै दाख्लैबो बुंखांखाबाय, नोंसोरनि सिगाङावनो बुंबाय जानो हागौ। बेयाव मोनसे लामानि खोथा बुंदोंमोन आङो, कालबारनि 2 नम्बर माजुलि थांलाय फैलाय लामा। बेयाव नोंसोर दा नायनो हागोन बे लामाया माबायदि अबस्था जानानै दङ, बेखौ आं बुंदोंमोन। आरो मेन जाहोनानो जोङो लोखि फुजानि सिगां जोङो एमएलए सारनाव बहुतबार थांदोंमोन, बे लामाखौ मोजां मावनानै होनांगौ। जोंहा फुजा दं होननानै गामियाव बोसोरै मोनसे गिदिर फुजा जायो जोंहा, लोखि फुजा। बे फुजानि थाखाय इमारजेन्सि नांब्रबगौ होननानै जों बे लामाखौ सावरायनो होननानै थांदोंमोन। नाथाय सारा साननै सानथामनि उनाव फैफिन माबाफिन होननानै बिदि बुंबाय थानायाव जों खनथाम खनब्रैसो थांदों, थाङाखै नङा, महिलाफोरबो थांदों। थांनायावबो सारा जेबो रेसपन्स होजायासै, साननै सानथामनि उनाव फैफिन होननानै बिदिनो खनथाम खनब्रैसो जोंखौ थगायनानै दोनबाय। दा बे लामाया दासिमबो जानानै थाङाखै। नाय नोंसोरो, नैबे लामायानो नै दासिम नै गब्लंनानै दङ लामाया, सिंजोंबो दनद्रायबाय आरो बिथिंबो बायनानै दङ। बेजों गथ'फ्रा थांलाय फैलाय खालामबाय थायो, स्कुलनि सात्रफोर, कलेजनि सात्रफोर बहुद गोबां थांलाय फैलाय खालायो। आरो गारि खारनाय बेमार आजारबो जाब्रबनो हागौ, हथात जाब्रबनो हागौ। गारि घरा फैनाय थांलाय फैलायाथ' जोबखायानोसै, जाया नङा। सिगाङावबो बेयाव बै सिगाङावबो मोनसे बायनाय दंमोन, बेयावबो एक्सिडेन्ट जानानै सासे आथिं बायलांबाय। बेफोरखौ जेन'बा आं इउपिपिएलआव पद थानाय हिसाबै आंखौ रायजो राजाफ्रा बुंदोंमोन, सारजों रायज्लायहै, नोंसोरथ' इउपिपिएलनि मानसि, नोंसोरहा पद दङ, नोंसोर रायज्लायनानै लामाखौ इमारजेन्सि मावफै, नङाबा जोंहा उसुबिदा, गारि थांलाय फैलायनि थाखाय उसुबिदा जाबाय थायो होननानै रायजोफ्रा बुंनायखाय जों सावरायहैदोंमोनबो। नाथाय जोंखौ गेटनिफ्रायनो थिनहरफिनदों, हाबहोआखै। लोगो हमथ'आनो सारा हिरिया होननायखाय जोंबो फैफिनबाय।
फैफिननानै उनाव आरो महिलाफ्रा खननै खनथामसो थांदों बिसोरबो बिदिनो फैफिनबाय थानांदों जानो हागौ खनसे खननैसो रायलायदों रायलायनानै ओमफ्राय उनाव फै होननानै बुंबाय थानायखाय बिदिनो खननै खनथाम थांबाय थानायाव ओमफ्राय जाथारैनि रायजोआनो मावनोसै होननानै थांखि लाबायमोन थांखि लानायाव ओमफ्राय उनाव जोंहा सिगांनि फुराना जि लामाखौ मावनाय थिकादार बे थिकादारा एसे अनसुंथाइ हरनानै इमारजेन्सि मावब्रबबाय नाथाय जों बेखौ UPPL सरखारनिफ्राय मोनबोआखै मोनबोसेयावबो सासे UPPLनि मानसिनि बिथां कमल खाख्लारि बिथाङानो बे लामाखौ मावदों खोनानाय मथेबा 20,000 ना माबा हरदोंमोननो 20,000 हरनायाव मानसिया माथ्र 4,000निल' खामानि मावनानै बे फैसाखौ बे गाव जाजोबदों खिन्थु लामाया दासिमबो मोजां जायाखै बायग्लंनानै दङ नै हाखर खुरनानै दङ गारि गुरा हराव गारि गुरा खारो मालाबा सौग्रावनानै जेन'बा गथ' गथायफोर थांलाय फैलाय सौग्रावलाबायनानै एक्सिडेन्ट जानानै थानानै सोरबाफोर थैयोबा सोर रिक्स लागोन बेखौ जाहाथे सारमोन माबा UPPL सरकारा बेफोरनि थाखाय मोजां मावलाङो नंगौ आङो UPPL आव बोसोरथाम थाबाय बे बोसोरथाम थानायावनो आङो बिसोरदि माबायदि खामानि मावलांगोन आं एसे हमदांनो हाखाबाय मोनथिखाबाय पाब्लिकनि मोनसे फिसा खामानि मोजांनि थाखाय रायलायहैनायावनो गोजौनिफ्राय जोङो जेबो रेसपन्स मोनासैबा जोंबायदि जेन'बा बिबान थानाय TCLC मेम्बार जोंबो जेनेबा बिबान थानाय हिसाबै जोंफोरबायदिखौनो जेबो रेसपन्स होनाय होआखैबा आरो पाब्लिकफोर थांबा पाब्लिकफोरखौ माबायदि रेसपन्स होगोन जोंफोर बिबान थानायनि सिगाङावसो पाब्लिकफोर बुङोबा जोंफोर गोजौआव थांनांगौ जायो रायलायहैनांगौ जायो दा जोंखौनो जेबो रेसपन्स होआबा बिसोर पाब्लिकनि जेन'बा पाब्लिकखौ मा रेसपन्स होगोन बिनि थाखायनो जेन'बा आं BPF आव मेन जुगदान हैनाया बेनो आरो जेन'बा आं 3 बोसोर सालायनायावनो हमदांनो हाखाबाय बिसोर माबायदि मावलांगोन लामा फिसाखौनो जेन'बा माबानो हायाखैबा आरो बिनिफ्राय साबसिन खामानि मा मावबावगोन बिसोरलाय पाब्लिकनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हाया बिसोरो मोनथिखाबाय आङो बिनि थाखायनो आङो जुगदान हैदों BPF आव